बे समाव नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों सानजौफुनि समाव मोननैसो खौरां। दा बे मोननैसो खौरांफोरनि गेजेराव नोंथांमोना मा नायलांनो हानाय जागोन, नोंथांमोना मिथिखानाय खौरांफोर मोनोबा स्किप खालामनानै बारलांनो हानाय जागोन। दा फार्स्टआव मा दं नोंथांमोना नायना लादो। नुनो मोनदों चिरांनि बिजनी ओनसोलाव गेदेमा डक्टर निजोम औवारी बिथाङा बर' हारिनि गेजेरनिफ्रायनो गिबिसिन पार्मानेन्ट अर्थात फुल टाइम लेङाइ प्रफेसारनि बिबान मोनबाय होनदों। दा IIT एबा इन्डियान इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि बिफानाव बिथाङा बे हाबाखौ मोनदों होनदों। दा बिनिफ्राय नुनो मोनदों बिथाङा 2012 मायथाइयाव खड़गपुरनि IIT निफ्राय इलेक्ट्रनिक्स एन्ड इलेक्ट्रिकेल कमिउनिकेशन इन्जिनियारिं बिफानाव BTech आरो MTech उथ्रिदों आरो बे फसंथानावनो बिथाङा डक्टर बिमुं अर्थात PhD डिग्रीबो मोननो हानाय जादों 2018 मायथाइयाव। बिनिफ्राय बिथाङा दा भुबनेश्वरनि IIT आव स्कुल अफ इलेक्ट्रिकेल साइन्सआव एसिस्टेन्ट प्रफेसार बिबानाव हाबा मावबाय होनदों। बिथांनिसिम गोजोननाय आरो रोजा रोजा सिबिनाय बरायनाय बावहरनाय थाबाय। नेक्स्टआव नुनो मोननाय जादों भारतआव शुक्रबाराव सानसेनि गेजेरावनो गासै 14,000निफ्राय बांसिन अर्थात 14,516 सा 14,516 सा COVID-19 पजिटिभ मोनदों होनदों आरो बिनि गेजेराव 375 साया सानसेयावनो थैनो गोनां जादों होनदों। बेजों लोगोसे गासै भारतआव 3,95,000 बारबाय होनदों गासै केसा आरो थैनाया गासै 12,948 बारबाय होननानै बुंदों। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन शनिबार फुङाव जम्मु आरो काश्मीरनि सीमा ओनसोलनि काठुआ जिल्लायाव सीमा जानांगौमोन नोंथांमोना बाय बिमा जाफ्लांदों लिरनायाव। दा जेखिजाया काठुआ जिल्लायाव पाकिस्ताननि गंसे ड्र'ना भारतनि सीमानि सिङाव फैदोंमोन होनदों। दा बेखौ BSF एबा बर्डार सिकिउरिटि फर्स बिथांमोनहा गावख्लायनो हादों होननानै खौरां नुनो मोननाय जादों। दासिमहालागैबो बे ओनसोलाव दुंहाव थासारिया सुग्लायाखै होनना बुंदों। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन आसामनि COVID-19 नि थासारि। दा बे बेलायाव आसामाव गासै 5,000निबो बारबाय पजिटिभ केस जानाया। दा मैया मोनानि आपडेट बादियै बाहाय नुनो मोननाय जागोन गासै 102 सा गोदान केस मोननायजों गासै पजिटिभ केस जानाया 5,006 सा जाहैबाय। बिनिफ्राय एक्टिभ केसा गासै 1,928 सा जाना दङ। बिनिफ्राय सा 9 थैनाय आरो सा 3 माइग्रेसन जालांनाय आरो बेजोंनो लोगोसे गासै डिसचार्ज खालामनाया 3,066 सा जाहैबाय। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन गुबुन खौरांफोरखौ गोदानै फैयोबा आपडेट खालामना होबाय थागोन बेलासि सानजौफु मोनाबिलि फुं नोंथांमोना नुबाय थाखायो। दा बेबायदिनो गुबुन भिडिअ नोंथांमोना नायनो गोसो दंबा डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै नायनो हानाय जागोन आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लानो हानाय जागोन जुदि नोंथांमोना आपडेट लुबैबाय थादोंबा नटिफिकेसन बेलखौबो अन खालामना लाब्लानो जाबाय। एसेनोसै गोजोन्थों।